जाहैबाय सुदेम मुसाहारि सुदेम मुसाहारि फैदों बेनि उनाव दङ दरबे मुसाहारि लाइन लगान होदो दा नै गासैबो दिनैहाय इउपिपिएलआव जयनिं जासिगोन बिपिएफनिफ्राय दा लोब लोब जयनिं जासिगोन आरो परमेश्वर बसुमतारी शर्मिला बसुमतारी रनजित मुसाहारि लाइन फैदो जसदा मुसाहारि परमेला मुसाहारि ओरै गासिबो जयनिं जाजोब्बाय आरो नै 12 नंनि सिमावहाय ओरैहाय रनजित बसुमतारी सारखौहाय देरहाहोनो थाखाय बयबो साखाफारा जाजोब्बाय आरो बेवाय औ दे आदा दे बै माबायदि मोनदों आदा औ मोजां ना ओरैबो गासिबो माने इयो जयनिं जाजोबसिगोन दिनैहाय 16 नंनि सिमावहाय सार रनजित बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्राबाय बेनिखायनो बयबो लैहोर लैहोर फै रावबो मोखां नायनानै दाथा देरहागोना 100% खा ओमफ्राय सरकाराबो दागोन 100% खा आरो कुनु गोनो गोथो गैया दा लोब लोब जेरावबो जयनिं आरो दा नै गासैबो जयनिं जाजोब्बाय जोबोद गोबाङैनो आरो दिनैहाय नै आदामोना इउपिपिएल दिलावहाय ज'यैहाय जयनिं जाफैबाय ओमफ्राय मा उद्देश्य लानानै जयनिं जाफैदों बेनि बागै फंनैसो मिथिहोनो थाखाय खावलायनाय थाबाय जों नंगौ जोङो जयनिं जादों इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै जों गासै जयनिं 12 घर जादों 12 घराव जोंनि भटार्सआ 30 जन दङ 30 इउपिपिएलआव जयेन जानानै जों जोबोरैनो गोजोननाय मोनदों बिखिनियानो आरो दा नै ओरैहाय 12 नं समस्थिनि ओरैहाय सार रनजित बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय बयबो साखाफारा जाबाय ना निश्चय जोङो सार रनजितखौ देरहाहोनो जों दिनै साखाफारा इउपिपिएलआव जयेन जानाय जादों दा नुबाय बेनि सिगां बबे दलावहाय दङमोन जों बिपिएफआव दङमोन बिपिएफआव आं मेम्बार हिसाबै 5 बोसोर मावबोनाय जादों गोबां मावबोदों बिनि सिगांबो खिन्थु जेबो मुलाम्फा जायाखै बेनिखायनो आं दिनै बिपिएफ हान्जाखौ नागारना इउपिपिएलआव फैनाय जादों बिपिएफआव बेसेबांसो इयार मावबोनाय जादोंमोन ओरैनो आं बिबान लाथारनानै 5 बोसोर मावदों ओमफ्राय बाखिखौ आङो बहुत हेफाजाब होदों आं हेफाजाब होनायनि गेजेरावहाय जेम्स बसुमतारी सारा जेबो गामि ओनसोलफोराव खामानिफोर मावफुंनानै होनायखौ मोनदोंना मोनाखै गैया बेखौथ' रायजो राजायानो नुदों जेरावबो जेबो मावफुंना होनो हायाखै बिथाङा जेबो गैया दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय जिंदाबाद जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद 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 रनजित सार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद